बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आङो 9 दाननि उनाव नोंथांमोननि गेजेरावहाय नुजाफैफिनबाय। आंनि गासै 52निबो बांसिन जे भिउसारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो आंनि गासै साबस्क्राइबार जे 5980 गासै सुबुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाफिननाय थाबाय। सिगांनि समफोराव नोंथांमोनहा जेरै आंनि इउट्युब चेनेलखौ अनसायनायनि गेजेरजों हेफाजाब होदोंमोन आरो गोबां बेबायदिनो कमेन्ट खालामनायजों आंखौ मदद खालामदोंमोन। आं सानो नोंथांमोनहा आंनि बे इउट्युब चेनेलखौ अनसायफिनगोन होननानै नोंथांमोननि गेजेराव आं दिनैहाय चाइना बर्डारनिफ्राय फैफिननाय जाबाय आरो आं सानो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन। आङो दिनै प्रथमबारावनो लाबोनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय प्रमद बर'आ दिनैहाय बिटिआर मोनखांनायनि उनावहाय गादियाव जिरायखांनायनि उनावहाय बिथांनो दिनैहाय गादियाव जिरायनो मोननानै बिथाङा दिनैहाय मा बुंनो हास्थायदों गोबां सुबुंफ्रानो दिनैहाय बुंलायो होननानै दिनै कंग्रेसनि दैदेनगिरि बिथाङा दिनै मा बुंदों, गुबुन हारियानो जों दिनै माबायदि बुंदों नोंथांमोना खोनासं। रायजो राजाफोर, दिनै प्रमद बर'नो जे गादियाव जिरायनो मोननाय लोगो लोगोनो बिथाङा दिनैहाय जोंनो बर'लेण्डखौ नांला, बिथांनो रांल' नांसिगौ होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों। रायजो राजाफोर, दिनै जोङो सिमां नुदोंमोन बै समावहाय जोङो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जे बाथ्राखौ लानानै बिथांनि मथ'फोरखौ लानानै दिनै बिथाङा दिनैहाय बर'नि गेजेरावहाय बेबायदिनो बुंदोंमोन जोङो बड'लेण्ड नो रेस, डिवाइड आसाम 50-50 बेबायदि बुंदोंमोन। नाथाय बिथांनि दिनैहाय गासैबो दिनै गादियाव मोननाय लोगो लोगोनो रां दैनो मोननाय लोगो लोगोनो दिनै बिथांनो बड'लेण्डखौ नांला होननानै बिथाङा बुंदों। बे बाथ्राखौ सोर बुंदों दिनैहाय जोङो नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। বিজেপি নেতাসকলক দিব, যিজন মানুহে ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ডিভাইড আছাম 50-50 বুলি কৈ বড়োলেণ্ড লাগে বুলি কৈ আন্দোলন কৰিলে, এতিয়া যেই ক্ষমতা পাই গ'ল, এতিয়া ডিভাইড আছাম 50-50 বাদ দিলে, ডিভাইড মানি 50-50